दादा मजा ना मजाคนละพันหมดเลยไข่เทียน เล่นนักการวิดีโอ थायो रायकसनि जाखाबायलै फिथाया ทางละไม่บ้าไอ้พึ่งเจ้าคนที่ไม่ทางละไม่เนี่ย नै आदैमोन नैबे जान्था फाग्लाया आरोना गोदान भिडिअ'आव आरोना नोंसोर गासिखौबो माबा हरनाय बराय हरनाय थालायबाय आरोना जोंहा दिनै बेरे खावनो नागिरदों ना आदै मा बेरे खावगोन जों आदै खांखमानो बेरे खांखमा जोंना दा दं ओइ दा खनफाले आय तुई कैसे बेरे कैसे नोंखि बेरेनो नैबे नुदों जोंना आदैया खनफालेसो खनफाले अ এটা যাইতো ओइ दिया एफाले सुबादिया सब जाबाय था नै आदैमोन नै बेरेया बिदै गैगोना गैयाथाय र' फ्रा बाजि मस्ते दले करिब आरोना लागायसैलै आरोना जोंना बेरे खावसैलै ना मस्ते दले लागायखागोन आदै फ्रा बिदै दंदांना बिदै लोंसिमनांगौ दिनै मोनबा आरोना थैजो लाबो दादा जलाया फ्रा बागिब किबा खारबाय करिब खावसै आरोना एफाले जलाया फ्रा बागिब र' फ्रा एफाले जलाय लागिना र' ओमफ्राय आइसु सेब बेखौ लांग्रोसै आरोना बै सासेया खारखायो ayo pirang mudeng Rasulia bagi boh ayo oi ada yo bangre ma tarang kacau tarang li bangre kacau tarang gisitaya inbe boh nunggu yes ma juga video lo pura bagi lagi tada माने खावना फ्रा खारना आरोना जों सावनानै नैबे दैयाव द्रदम हैगोन सावनानै मा होनो नादो आदै नायदो नों अबाव नायदो ओमफ्राय बेरेया अबाव मानसिया नायदो नों थैखागोन गिनाय गैखाया आरोना जोंनाव फ्रा एसे दे बागिबा लागे फ्रा आंथ' थाखाया खाथियाव ना उफुन्दै माबानो खारजोबो ओमफ्राय दा सोर हाख्लायगोन बेरे गोनावनो हाख्लाय आङो खारजोबखाया हसे फ्रा जला दे हैं खामानिफ्रा आयौ खिबासो सिखा खाराखै नामा बिमायानो खाराखै
เฮ้ยคุยนั่นเด้อखारबाय माखासे आयौ हनै खारबाय हनै ओइ दादा लागा नै सावबावनांगौमोन दा आदै हनै हनै 어든? 어? 오늘 자식 기타야 정말 맨날 쓱 기타야 진짜 야 이놈아 아니 아 진짜 고분 기빨 아이다 만등 mana? थांलाय दे बेरे जोआ दे सानै आरोना भिडिअ खालामग्रा जादोंमोन होलागासिनो दं नै बेरे बिमाखौ नुबाय माबायदि बिरदों हाखागासिनो दं आरोना ini lagau ada ada barke Rosnai iya nai Rosnai Rosto asina Rostung जाहैबाय ओमफ्राय बैलाय माखासेलाय जोथायाना Uriya. Naik darah. Foto. Mission success. Mission tak sukses susu. Ay, boleh. Ay. Mah. Kun balik. Ini. Kat. Aduh.
जाबाय दां नोंखौनो बियो इफाले हनै सिखाखौ दालांदोंमोन गिदिरमोन आं एसे लाङा आइ इफाले फुरा खामरायसो नागिर तुम्हार खामरायसो हा बिनावलाय एसे अरिया नै बिदै जोबसै बेयो बे जाजायोना बाल्थिं हरासो गोदोहाय जानाया खुगायाव सोजादोंब्रा उन्दैयाव नाखि बाल्थिङाव जोआलै ना जोआ फाग्ला बुंबाय नों फाग्ला स्टाइल खावदों बे जोआखैबो देन्जार आरोना बेरे खावनायाव नङा दादा फुरा ना तुम्हार खामरायसो नाखि खामरायनाय ना इफाले गुरुआसो ना देन्जारसो जोंना आदैया सिथाब नङा आयौ आलाय जोगोन सोंदोंमोन नोंबो होलांफाबाय ओमफ्राय नोंबो होलांफाबाय देन्जार ना बिनो हाइस जाथोंलै यार ना दे खा दादा खा औ मा जामा नांगौ नोंलाय बक फाय औ एलाय एरबावगोनब्रा फैनायनि नायदो दासो मालाय खावखांबाय नालाय आयौ बेरेयानो बुंनाय थाबाय आदा नै बिरि खावग्राया बिसोरसो बिरिया जोला बे बिरि खावग्रायानो आंसो बिदि जाजोब्बायलै मानो गारि लाबोसिगोन नोंखौ लारे नों रोङा बक नों गैया एलाय बे फैखायब्रा खारदो मानसिफोर नुयो खारबाय आरोना जों हारिमोन माने बेयाव थाबाय थायोबा बिरि बिमाया थाब फैयो खारदो दहायबो आर्मिनि खारखांखाबाय जों आइ दादा जायोसैलै आरोना बिन्दासनो बेरे जायोसै फुरा कादारा मजा ना मजा खलाफाद बोले खाथियां सोरना खारा बिदियाव थायो रायकसनि जाखाबायलै फिथाइया थांलाबायबाय हिनजावफोरजोंबो थांलाबायनानै जमायाव नांदों जाबाय ya
माबायदि नों जाया बेथ' खिबारिनिफ्राय बुथुमना लाबोनाय बिदिसोब्रा बेरे खावग्राफ्रा बायदि थांनायबावबासो फाग्ला जों गामि मानसिलाय नङा जोंना गामिया दङ नङा फुरा आजि फुरा मजा होसिना ना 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 आजि फुरा मजा होसिना खाबार লাগে लागाव हो आदै ओइ नोंहा जाया सासेया जायालै गिखौसो नै इउटुबारा भिडिअ बानायलागासिनो इउटुबार गिरिया जोंना आबैयानो जायाखै नङा जादो आबै जादो आबै जादो जादो आबै दालि गानहोबाय सिन्देला गानजोब्बाय गावस्रा सोर गानदों आंनिखा ओइ नाय नुबाय खांखमा फिसिग्रानो जारा सेन्देलखौ फारसे हालुवा फारसे हालु ना मा होनोमोनलै आबै बिदिखौ এটা খাবার লাগে না এটা बेखौ मा एवनानै सानांगोन ना एवजायोलै दै गुदुं होबानो गलियो बियो दै फुदुंना এটা নয় এফালে কি করিব ভাগ করিব নাকি সব ভাগ করে পালে কামলা লাই कामलाव गामलायाव माखासे सरनानै दोनदो बिदिया पुरा बिदि जोबा आरोना आदैमोन बिराद थैयाखैलै गिलुबाय बे जिवा ओइ दे बै दुखायसै नाखि दुखायसै गावसो न'आ दोनदो এটা কি হলো नोंथ' जाया बे बेरेखौ এরকম খাবার লাগে রে এটা খাবার লাগে না সবটা খাবার লাগে বাজিয়া করিয়া না ভাজা করে র এটা এরকম না কর ভাজা করতে হবে आबै रोङालै आबै सुथिनांगौ नों आं रोङा ना फाग्ला बिदिखौ लिरनानै जानो बे बोरै खंख्रमा खावनायखौ भिडिअ खालामनो हायाखैलै मोनाखै मोनाखै मोनाना बहा खावनानै लागाव मासला ओइ इदि आसे बौरि आसे खिन्थु खायसे बेरेखौ जाफाबाय ओइ खिथि नय लागाव खा खिथि बेरेनो बेरेखौ सिदाय ग्रब सरि मोनसिमाबो खालामनोनो राननो थिनबाय दे जायो न' माखासे माथो बे मेथाइसो बबे दं दोनदो बावनो आबौआलाय फैगासिनो दां आसला बिलाय बिदि बेरे बिमा दंमोनब्रा होबाय आसलाखौ खिथि नय दा बिदि बेथ' जाला बेखौ दै गुदुं फुदुंदो सारायाव हबेनो जानो हरगोरदो लुबैनाय जाबायलै आजां जाबाय बे जाजाया बे मुसथासो आबौ बेरे मिडियाम मार खंना आं सानो पुर्निमायावसो फुरा बेसेबांबा बुरजा नोंसिनि दाबसिनथारबोबाय नों खा दादा वाय जाला खायदो ना ब्लं ब्लं बोखाबाय नै आय दे खाव जाथोंलै बे नोगोर सिबाय देनायखौ सलनो वा नै जायगायानो दाबजोबसै माबा जानायनि आबौनो दोनदो आं जाबाय जाबायलै सुगार जागोनलै खालाय दैला जोब्बाय आंना लुबैनो आरो दादा खा हा खा नोंसोर जाला रावबो बेबायदिनो थनसां बेखौ दोनदो बेखौ बिदो आबौनो दोनदो आरो लागि नागै तुमार हा बै सासेयाथ' गिना खारबायसो जों थांबानो ना एकदम था पुरा बागिसना मैयानो दाङैनि सिगांनो मालाबा दोरोगा दंखाबो औ मानसिया खारला जोबबावबाय आदैमोन जोंहा दिनै मा बेरे होनो आबै बेखौ बेरेमा खावनानै आरोना बिदै जाबाय दाख्लैबो नैयाव बेरे हालदै बे थिफा गिदिर दंमोन बेखौ खावबाय मोनायाव सावदोंमोन ना भिडिअ खालामनो हायासै ओमफ्राय आरो दा लाफिनबावबाय आरोना नैबेयाव हालदै लर देरबाय माबा जाजोब्बाय नै बोजाला ब्रो ओइ हालदै लर बेयो ओमफ्राय दिनैना भिडिअआ बेल'सै दाख्लै बेयावनो बेनोसै फाला क्रिमि जागोन
क्रिमि जायोनो बावबाय बिरिया होमबाबो जाबाय आरो ना गोथाव फाग्ला बायबा 100 ग्रामावनो 100 थाखा गाहाम मोनो ओंखायनो खावबाय आरो ना जों बाय बाय आदैमोन दिनैना भिडिअआ बेनोसै आरो ना थादो दे उसुर हारिलै बेयो होनखायो खिथाया